दा असमियाव मोनसे बाथ्रा दं पागले नकय कि सागले नाखाय कि बे बुंग्राया बुंबाय थागोन बेखौ जों खोनासंनानै लाब गैया हाग्रामानि समावल' बाहादुर बोरै ज' दंमोन एनडिबि दंमोन आबसु आन्दलन खालामबाय थादोंमोन बोरैसो ज' थाखो दाथ' आन्दलन खालामाखै अन्तत बे बिथांमोननिसो बाथ्रा जोंसो सुफुंगासिनो दं रायजोफ्रा नुगासिनो दं आरो नुबावगोन दा एग्रिमेन्टनि बिटिआर एग्रिमेन्टनि जिखिनि दफा बेफोरो प्राय 70% जों कमप्लिट खालामबाय 30% बाखि दंबावो आरो बे 30%आबो हयथ' बे 2023 कमप्लिट जागोन दिनै जों उदालगुरि समस्तिनि रायजोफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा बेनो जाबाय जायफोर बेमार आजार गोग्लैना दं बिथांमोना साहाय्य नांगौ होननानै बिनाय दरखास्त होनायखाय बिथांमोननि दरखास्तखौ बिबेसना खालामनानै चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय जों साहाय्य होफैनाय जादों एबार जों 23नो चेक होनाय जादों खोब सिरियास बेमार केन्सार आरो किडनि ट्राबल जानाय बायदि बेमारिफोरनो होनाय जादों बेनिफ्राय बेनि अनगायैबो जों एबार आबादारिफोरनि थाखाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे आबादाव बाहायग्रा बेसादफोर होनाय जादों बाराना 10 जनसोनो होनाय जागोन लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो थांनाय सरकारनि समावनो बायनाय आथुवा गुदामाव गोग्लैसोना दंमोन बेखौ जों दिहुननानै राननायनि बाथ्रा बुंदों आरो प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ जों लिंहरदों जाहाथे बिथांमोना गाव गावनि प्राइमारि राननानै होनो हायो आथुवाया जथेस्थ' गोबाङैनो दं आं सानदों जोंनि गोरिब न'खर जायफोर बायना लानो हाया बिथांमोननो होनानै बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामनो हागोन जों सरकार थासान्दियाव रायजो राजानि मोजांनि थाखाय जिखिनि हायो जिखिनि सरकारनि आसनिनि गेजेरजों जों जिखिनि हायो बेखिनिखौ मावलांबाय थागोन सरकार हिसाबै गुबुन जायगायाव थानाय जिफोर जेंनाफोरखौ जों बोस्रांनो नाजालांबाय थागोन आरो बेनि थाखायनो जों रायजोफोरखौ खावलायनो सानदों जे सरकारजों अरायबो जगाजग लाखिनाय खामानिखौ मावगोन बेनिखाय खावलायनाय जाबाय मानोना सरकार आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मोजां जगाजग थायोबासो जों ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावनो हागोन बिथिंथि नायोब्ला सारनि समस्थियाव गोबाङानो बुंनाय नुदों जौगानायनि बेलायाव जेबो खामानि जायाखै आगबारायाखै होनना बुंदों बेनि सायाव मा बुङो बेयो अपोजिसनफोरनि सेराव थांनाय 2 बोसोर जिथु कमप्लिसन जानाय बे कमप्लिसन जानायनियाव जोंनि समस्थियाव बेसेबां मा खामानि मावदों बेनि जों टटेल मोनसे मावदों 200निख्रुइबो बांसिन जों खामानि मावदों स्किम लामा स्कुल रिपेयार खालामनाय कमिउनिटि हल लुनाय पायखाना पाब्लिक टयलेट लुनाय बेबायदि हिसाब खालामनाय 200निख्रुइ जों बांसिन खामानि मावदों हयथ' बिपिएफनि राजत्वनि समाव 5 बोसोराव बेसेबां खामानि मावनो हायाखै बेनिफ्राय आं बुकलेट दिहुनदों बेखौ फरायनानै रायजोफोरनो बेखेवना होबानो रायजोफ्रा नुगोन थारैनो इउपिपिएल सरकार थांनाय बोसोरनैयाव खामानि मावदोंना मावाखै बे बिथांमोननिसो बाथ्रा जोंसो सुफुंगासिनो दं रायजोफ्रा नुगासिनो दं आरो नुबावगोन दा एग्रिमेन्टनि बिटिआर एग्रिमेन्टनि जिखिनि दफा बेफोरो प्राय 70% जों कमप्लिट खालामबाय 30% बाखि दंबावो आरो बे 30%आबो हयथ' बे 2023 कमप्लिट जागोन आरो बेनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो जों सरकारजों सावरायगासिनो सरकार केन्द्र सरकार आरो स्टेट सरकार मोननैबो बे बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ 2023नि भितरावनो कमप्लिट खालामगोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदों सार माने एक्टिभ नङा बुंदों आरो बेजों लोगोसे दा एक्टिभ नङाबा खामानिया बोरै जाखो उन्दुना थानायबाथ' खामानि मोनसेबो जायामोन ना एक्टिभ दं बेनिखाय खामानि जादों नङाबाथ' जादों नङामोन आरो बेजों लोगोसे बुंदों बिसोरो जेब्ला हाग्रामा सरकार दंमोन बर' हारिफ्रा मोजाङै दंमोन दा खिन्थु जोंनि बर' हारिफ्रा गोबां बिदिनो गावस्रालांजोब्बाय होननानै बिथांमोना फोरमायदों सार बेनो जों मा बुङो सार हाग्रामानि समावल' बाहादुर बोरै ज' दंमोन एनडिबि दंमोन आबसु आन्दलन खालामबाय थादोंमोन बोरैसो ज' थाखो दाथ' आन्दलन खालामाखै अन्तत दा हाग्रामाया गाव पावारनिफ्राय गोजान थानायखाय बोरै पावार मोनगोन बेखौ माबानो थाखाय दावराव खालामनो सेस्था नाजादों बेल'सो बिनि बादै जेबो नङा आरो बेजों लोगोसे सार हान्थि सुक्ति खालामना फैबाय हान्थियै दंमोन बेजों लोगोसे बिदिनो गोबां साथाम दावराव देख्रेम बिथांमोना जों इउपिपिएल सरकारनि बेलायाव गोबां हेंथा होबाय थादोंमोन दा बेनि बेलायाव ना आयेन बेरेखा खामानि मावथ' आयेना बेखौ एक्सन लागोन आयेन बेरेखा मावै सोरखौ एरेस्ट खालामदों सरकारा होगोन बिथांमोना आयेन बेरेखा खामानि मावदों बेनिखायनो आयेना बेखौ एक्सन लाखागोन बेथ' बुंनांगौ जेबोआनो गैया सोरखौबा जुदि सरकारनि बिरुद्धि मावो आयेननि बिरुद्धि मावो बे आयेना बेनि सायाव एक्सन लाखागोन दिनै बिथांमोना आयेन बेरेखा मावदों सरकारनि बेरेखा खामानि मावदों आरो जेबो प्रमान गैयालाबोथ' रावखौबो एरेस्ट खालामा ना प्रमान दं सरकारनि आखायाव बेनिखायनो बे बुंग्राया बुंखाबाय थागोन बिसोर खुनु दिन मोजां बुंखाया अपोजिसना सानफ्रोमबो बुङो खिन्थु बेखौनो जों फोथायना लाबाथ' बे गोरोन्थि जागोन बुंग्राया बुंखागोन दा असमियाव मोनसे बाथ्रा दं पागले नकय कि सागले नाखाय कि बे बुंग्राया बुंबाय थागोन बेखौ जों खोनासंनानै लाब गैया
बिसोर नों मोजां खामानि मावबो कुनु दिन नुवा गाज्रि खामानि मावबो बिथांमोना कुनु दिन नुवा बेनिखायनो बेबायदि आन्धा पागल टाइपनि मानसिफोरनि बक्तब्यखौ जों खोनासंनानै